ओरै खैला मैलानिफ्राय दावखोबोयोब्ला दावखोबोनानै नै ओरैहाय थाङोब्ला खालामाथि इक' टुरिजम स्पट मोनहैगोन जाहैबाय। ओमफ्राय ओरै दावखोलाङोब्ला मावरिया हाजो मोनहैगोन। ओमफ्राय नै बियो जादों जाहैबाय लावख्रिगुरि, चिरां जिल्ला खैलामैला BCDCनि सिङाव थानाय लावख्रिगुरि गामि। ओमफ्राय दा दिनैनिफ्राय बेयावहाय माने फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनाय होदों, बेयो अपेनिं जानो थांगासिनो दङ। दा बेयावनो आंबो दंफैयो। ओमफ्राय बिथांमोननि खेलाया माबायदि होजानाय जादों आङो बिथांमोननिफ्रायनो मिथिना लागोन। ओमफ्राय माबायदि जागोन खेलाया नोंथांमोना नायलांनो हागोन। आङो एसे एक्सप्ल'र खालामनानै देखायनो सानदों। दा ओरैहाय नै बिनानावमोना ओरैबायदि हब्रा सोरबा मोनसे टिमजोंहाय सापर्ट जानानै दं। आं एसे मिथिनो लुबैदों माजों सापर्ट नोंसोर जेनेबा? काजलगावजों। दा काजलगावजों मारै? आयु 9 नाम्बारखौ फसायबायनो निस्सय काजलगाव मारै 9 नाम्बारा? आयु दा निस्सय खोनाखाबाय बे ओनसोलनि माखासे लाइमोन सिख्लाफ्रा 9 नाम्बारखौ फसायबायनो आरो नै ओरैहाय दा बिदि आरोखि ना। आं एसे सोंनानै नायनि बिथांमोननि गेम केप्टेनावनो। दे फसायखाबाय दा 9 नाम्बारखौ? र' दा काजलगाव FCनि ब्रादारमोनहाय आं मिथिना लानि गेम केप्टेन दांनाया मेनेजार। आदसा 9 नाम्बारखौ फसायबायनो नै सिख्लाफ्रा। नोंसोर मा बुंनो सानो दायो? जागोन दा? दा निस्सय जागोन होननानै बुंखाबाय नै। नै मादैमोना दासिमबो बल नायनायावहाय ओरैबायदि एक्साइटेड आरोना। नोंसोर गोदोहाय नायोना नायामोन? नायोमोन ने? गोबां नायफैलाबायनाय मानसिफ्रा ओरैहाय। नंगौ। दा मोनसे टिमा रेडि जागासिनो दं दासो। खायसे ओंखारजेनबाय नै ओरैहाय फुरानो गाननानैहाय रेडिनो। ओमफ्राय दिनैहाय मा टिम दंमोनलाय? काजलगावजों मोनसे मा होनखो दा? औ खबर सबर मोजां जोब दा? दे दा फैबा मा सिन्था जाखो? YBYआवसो थैदों नामा? YBYआव थैदों दा? जाखागोन। नोंसोरलाय दोनखायाखैमोन दा? दे ओमफ्राय ओरैहाय रेडि जागासिनो दङ मोनसे टिमा आरोना। ओमफ्राय दा दसेनि उनावनो नुगोन खेलाखौ। दायो आङो मिथिना लानि लावख्रिगुरि सानजारां क्लाबनि आफादगिरि दङ, दा बिथांनिफ्राय मिथिना लायो। दा नोंथांमोना दे बे फुटबल टुर्नामेन्ट बादायलायनायखौ होदों, माबायदि होनाय जादों? देरहानायनि थाखाय मा प्राइज दं एबा जेननायनि थाखाय मा प्राइज दं एबा मोनबैसेसो टिम जागोन बेखौहाय रायजो राजानिसिम गुवारै मिथिहोनो थाखाय खावलायनाय थाबाय। गिबियावनो हामबाय थाबाय। बिथांनि चेनेलनि गेजेरजों जों मोननैसो एसे मिथिहोनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनो लावख्रिगुरि सानजारां क्लाब। ओमफ्राय जोङो बेवहाय एसे प्राइजखौहाय जोङो होनाय जादों। उइनारनि थाखाय जोङो 20,000 रां बेखौहाय होनाय जागोन। बेजों लोगोसे ट्रफि दं आरो बेजों लोगोसे रानार्स कापनि थाखाय जोङो मोनसे होनाय जादों, बेयो जाहैबाय 10,000। ओमफ्राय बेजों लोगोसे मोनसे ट्रफि आरो बेनि गेजेरावहाय सोर साबसिन गेलेगिरि गेलेनानै देखायनो हागोन बिनि थाखाय मोनसे जोङो फिसा बान्था होफानाय जागोन, बेस्ट प्लेयार। ओरैनो जोङो टिमा 8था कि 12था बेबायदि टिम जागोन। दा निस्सय खोनाबाय 8था कि 10था बिनि गेजेराव जागोन आरो टिमा। ओमफ्राय जेनेबा दिनैनि बे अपेनिं सेरेमनियावहाय चिफ गेस्ट हिसाबैहाय सोरखौ लिंहरनाय जादोंमोन? जेनेबा दिनैनि अपेनिं सेरेमनियावहाय जोङो लिंहरनाय जादोंमोन अथुम बर'। बिथांखौहाय जोङो बे जोंनि लावख्रिगुरि सानजारां क्लाब खेला होनायावहाय बिथांखौहाय चिफ गेस्ट हिसाबैहाय जोङो लिंहरनाय जादों। ओमफ्राय बेजों लोगोसे आरोबाव जोंनिनो खैला मैलानि एसे साहाजों थानाय मोनसे SSB केम्प दङ, बे सासे जोङो बे साबखौबो जोङो इनभाइट खालामनाय जादों आरो। दा निस्सय खोनाबाय। दा खाथियाव थानाय SSB केम्पनि इन्सपेक्टर सारा नैबे सानजारां क्लाबनोहाय माने गावसिनिफ्राय मोनसे बल गिफ्ट होदों आरो दान होदों सानजारां क्लाबनो। दा नैबे आदामोनानो बे खेलाखौहाय दैदेनसिगोन आरोखि। आदाया मा हुइसेलमेन नामा? आदसा ओमफ्राय दिनैनि बे खेलाखौ दे होसिगोन फार्स्ट टाइम हिसाबै मा गामिजों गेलेनाय जागोन दिनैहाय? थास' बिबार क्लाबजों ओमफ्राय अक्सिगुरि गेलेनाय जागोन आरो। आदसा ओमफ्राय आदामोना दैदेनसिगोन जाहैबाय। दा ओरै दङ नै बिथांमोना लाइसमेनफोर जाहैबाय।
फुरा रेडि जोबसै आरो ने दा सारा बलखौहाय जोनायजों बेखेवनानै होबाय उत्तम बर' सारा दा लोगोफोर खेलाया ओरैबायदि मोजां जादोंमोन दायो काजलगाव एफसिआनो देरहानानै दङ प्राइन हिन्द बिथांमोनानो देरहाखासिगोन आं गलखौ खिथाबाय थाला आरोना एसे गोबाङैनो जाबाय दा ओरैबायदि मोजां दिनैहाय अक्सिगुरिजों गेलेदोंमोन अक्सिगुरि भार्सेस काजलगाव एफसिमोन दिनैहाय अपेनिं खेलायावहाय ओमफ्राय खेलाया मोजाङैनो जादों प्राइन हिन्द आगुनल'मोन जायफ्रा नायफैदों बिथांमोना निस्सय मिथिखाबाय दा नै फाटा फाटि जागासिनो आरोना दा गोबांथार मानसि दंमोन ओमफ्राय अखा हाना होबाय अखा हानायनि खारनाव गोबाङानो थांनो गोनां जाहैबाय आरोना मानो होनना बुङोब्ला अखाया बारजों अखाजों हाब्रबना होदोंना दा बिनि थाखायनो मानसिफ्रा थांनाय जाहैबाय ओमफ्राय दा मानसिया खम जाबाय आरोना दाबो दं ओरैहाय नै गोबांथार अखा हालाबो फैफिनबाय आरोना मानसिफ्रा नै फुरा हाल्ला जागासिनो दङ दा खेलायाथ' जागासिनो ओरैबायदि गोथां गाननायानो जादों जाहैबाय अक्सिगुरि ओमफ्राय नैबे सोमब्रोमब्रोम फुस्लास्ला गोनां गाननायानो जादों जाहैबाय काजलगाव एफसि आं बल गेलेनायखौथ' नोंथांमोनहा फुल खेबनानै होबाय थानो हाला जिखिया जा काजलगाव एफसिआ देरहाबाय दा नैबे नानिमोनानो मोसानानैहाय दिनैनि खेलाखौहाय बेखेवबाय नै दा नानिमोनानो ओरैबायदि हायलालाय हुइलालाय मोसानानै बेखेवबाय आरोना ओमफ्राय नोंसोरो दिनैनि दिनावहाय मोसानानै दे बेखेवबाय बे मोसानायखौ बेसेबांसो सोलोङामोन साननैल' ने आंथ' मेथाइ मोसानायखौ होबाय थानो हायाखिसै मानो होनोब्ला कपिराइट नांगोन नालाय थेवबो बे नानिमोनानो दिनैनि खेलाखौहाय मोसानायजों बेखेवबाय आङो जास्ट नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय खोन्थाबाय ओमफ्राय सरि मोसानायखौ दिन्थिनो हायाखिसै आरोना बिराद मोजां मोसादोंमोन बिनानावमोना दा जौगालांथों फैबाय थानाय समफोराव आरोना थेंक इउ दे नानिमोन